Hello लोगोफोर नोंसोरखौ आंनि YouTube चेनेलाव आरो खेबसेबाव बरायनाय जाबाय आं दा दंफैयो CIT आव CIT नि माखासे भिउफोरखौ नोंथांमोना नायलांदो थ'दो होमबालाय नायलांदो CIT आ कर'नानि थाखाय दा बन्दथ' बिनि थाखायनो रावबो गैया बे रुमखौ नुदोंना नोंथांमोना बे रुमाव आङो कर्स लाखांबाय मा कर्स नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर गरम मोनबाय लोगोफोर बिराद गरम सिङाव बन्द ना रावबो गैया डेन्जारेस CIT तो बारा जेबोथ' गैया बिल्डिं बे क्लासरुमानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां गार्डेनाव थांनो नागिरदों आङो गार्डेन दङ बे गार्डेनखौ नोंथांमोननो देखायलांसै बर'नि माखासे कालचारखौ वालाव दोनदों सिथाबनानै बेनो भिउआ सैनिटाइज बे जाबाय गार्डेन CIT नि नोंथांमोना बेखौ नागिरना फैबा जाबाय जुदि CIT आव फिसा गार्डेन बानायना दोनदों बिल्डिंनि सिङावनो बिल्डिं गेजेराव तो लोगोफोर आङो CIT नि लाइब्रेरिनि भिउखौ नोंसिनो देखायजोबनो हायासै मानो होनबा लाइब्रेरि सिङाव CCTV बिराद